गाइस नोंथांमोना कमेन्ट दाहरथ' रावनोबो कमेन्ट रिप्लाय हरनो हानाय माबा जाथ'वाखै ओरैबायसा प्रब्लेमाव गोलैना दंना ओरैबायसा खर' सादो दसेल' थागोन प्लिज आरो बे बारा नेट नाङा जायगाया नै अनलि मोनसेल' नाङो 2 मिनिट बा 3 मिनिट थानोसै बिराद डेन्जार जायगा गाइस अन्नानै नोंथांमोना प्लिज स्टप कमेन्ट दा लिर मानो होनना बुंबा रावनिबो कमेन्ट फरायनोबो हाया माबानोबो हाया आरो नोंथांमोना दा मेसेज खालामथ'ना आंनाव मानो होनना बुंबा रावनिबो मेसेज नायनो हाया बिराद खर' सानानै थानो हायाखै दसे उन्दुब्रबबाय दासो गायाव दै दंना गाइस थोबसेबो दै गैला ओरैबायसा अक्सिजेन प्रब्लेम ओरैबायसा खर'सि सादोंना नै बे टेब्लेटखौ जानानै एसे मोजां मोनदों 1:15 जानोसै 1:15 जाबाय मथा मथि गाइस आङो बेयाव आधा घन्टानि बारा जाबाय दसे उन्दुबायबो जायगाया ना बिराद डेन्जार गोलैलांबा सेसखा गाहायाव बेनोल'दि आगोलाव थांबावबा नेट मोनो ना मोना खुनु गेरेन्टि गैला नोंथांमोननो भिडिअ होनो हागोन ना हाया बेखौबो खुनु माबा गैला गेरेन्टि गैया मानो होनना बुंबा गोजौनि सायाव गोजौ जालांगासिनो दङ ओरैबायसा खर' साबाय खेबनै जाबाय आं गोबानाया नै आरो दा एसे मुलि जानायखाय मोजां मोनलायबाय दै थोबसेबो गैला दिनै लेटआव उनाव बन्द माने लेनिफ्राय दिनै 5-6 घन्टा नारबोबाय आङो रावबो गारिफोरा लाखिबाबो रावनावबो दै गैया माने उल्था ओरै फैनाय जादोंना गाइस बेयाव नेट नांला गोजौआव थांबोबा आरो नोंथांमोना कमेन्टफोराव दा आंनिफ्राय रिप्लाय लुगैनो नाजा मानो होनना बुंबा आङो कमेन्ट नायबाबो रावनोबो रिप्लाय होनो हानाय नंला ओरैबायसा गोजौ हाजो दंबावो मथा मथि फुंनिफ्राय नारबोबाय 5 घन्टा जाबाय नारबोनाया ओरैबायसा खर' गिदिंना गोबाबाय दै थोबसेबो गैला दैया दंमोन मोनसे बेबो जोबजोब्बाय एसे थान्दा दंमोन बेजोंनो मुलि जाबाय दसे उन्दुग्रबबाय बेयावनो दसे आरो 1 घन्टासो जिरायनानै आग बारायलायनोसै नै आखाइफोरा ना पुरा बोख्रबलांजोब्बाय आथिंफोरा ना नै आथिंफोरा एकदम जिम मोनो एकदम नै गोजा जाजोब्बाय माने थनथ्रलांजोब्बाय आरो ना गोजांनायजों ओरैबायसा गोजा जाजोब्बाय नै नोंथांमोना नायनो हागोन नै एकदम गुसु जाजोब्बाय सान्दुंबा बिराद गुसु बेहाय जिमान गोजौ जागासिनो दङ इमाननो गुसु जागासिनो दङ जेकेट मोजांबो गैया होबाय रावनावबो बिबा मोना थाइसेबो दोनथ'नोसै गाइस बारा रायलायनो बाया मानो होनना बुंबा हां लाना ओरैबायसा उसुबिदा आरो गाइस आं बुंखाबाय बेनो लास्ट लाइभबो जानो हागौ भिडिअ जानो हागौ बेनि उनाव गोजौआव थांबा खुनु गेरेन्टि गैला माला मोनो माला भिडिअ आपल'ड खालामनाय जायो जेबो गेरेन्टि गैया बे लाइभआबो खिन्थु दा सोलिबाय दङ खिन्थु आपल'ड जागोन ना जाया खुनु गेरेन्टि गैया मानो होनना बुंबा नेटानो गैया दोंसेल'सो मानसिफोरा सोरबाफोर जुदि कन्टेक्ट खालामनो सानदोंब्ला इमारजेन्सिबा हरबानो जाबाय आरो नोंथांमोना जानला मोनला कमेन्ट दा खालामबानो जाबाय औ भाई साइकेलजों दा फै मालाबाबो बुंखाबाय बेनिफ्राय दंबावो कार दंलाया बिराद गोजान जायखिजाया आङो बबेयावबा टेन्ट नङाबाबो उन्दुना थानांसिगोन उपाय गैया दैबो गैया गायाव न' नुहुरदों एसे ओरैबायसा खर' गिदिंना खननै जाबाय गोबानाया बेनो बेनिफ्राय आरो माला लाइभ फैगोन माला आरो भिडिअ ओंखारगोन नोंथांमोना आसा खालामथ'नांला मानो होनना बुंबा आङो माने कार दंब्ला सहैनोबो जानो हागौ सहैयाबो जानो हागौ सहैयाबा डाइरेक्टलि जुदि मोजाङै मोजां थाबा बे पानी इसके रोक लेते हैं ये पानी है पानी है किसी के पास नहीं है यार भैया पानी है यार
किसी के पास नहीं है यार। ये पानी है, पानी पानी। ओ यार गाइस बिराद मुस्किल बेहाय दै मोननाया। पानी है, किसी के साथ नहीं है यार। अरे थाबायनोबो मोजां जाया। ये रुको, पानी है, पानी पानी पानी। भैया पानी है, पानी पानी। किसी के साथ नहीं है यार। रावनाव बिब' मोना ओरैबायसा डेन्जार। आंनावथ' फिसेबो दैबो गैला, जाग्राबो गैया, जानोबोथ' हाखाया दै। हे पानी है, पानी पानी है। इसने रोक लिया यार। यार लाखिबाय। ओ माय गॉड। पानी है भैया, दे दो भैया। चक्कर आ रहा है यार। थैंक यू। ठीक है, थैंक यू। ओके यही सर। यार चक्कर आ गया यार मेरे को। हाँ मैं ले से आ रहे थे, उधर जा रहे थे। ठीक है। ओ भाई ओ भाई पूरा आखाइफोरा थमथ्रलांजोब्बाय पूरा गोजांनायजों। क्या करूँ यार। भैया ओंखामबो मोजां जानाय जायो। भैया नीचे है, रखने के लिए जगह है क्या? किधर है? इधर है तो। हाँ मेरे को चल नहीं पाएगा यार, मेरे को चक्कर आ गया। कहाँ से आया? मैं तो सर आसाम नॉर्थ ईस्ट से, स्टार्टिंग केरला। अभी बोमेडिंग भी हो गया। यार ये हाथ है ना, थान से वजह से पूरा ये गया है, पूरा थान हो गया मेरे को यार। जिंदा बस पाएगा कि नहीं पाएगा मेरे को समझ नहीं। मेरे को चक्कर भी आ रहा है, 2-3 बार उल्टी भी हो गया। उधर से उल्टी कर करके आया, थोड़ा पानी मिल गया यार। कोई नहीं रुकता है गाड़ी वाला। गाड़ी वाला नहीं रुकेगा ना? नहीं अभी रुक के पानी दिया, बहुत अच्छा लगा है। कहीं इधर पे सोने के लिए जगह मिलेगा क्या? उधर एक है तो उधर। हाँ उस तरह डेट में चला जाना। ये देखो मेरा हाथ पूरा ये हो गया थे, पूरा थान बजे ना, देखो ये ना कपड़ा भी नहीं है अच्छा मेरा यार। कपड़ा भी नहीं है, ये स्लीपिंग बैग ही है यार। पैसा वगैरह पूरा, साइकिल लेके क्यों आते हो इतना दूर से? पैसा वगैरह पूरा खत्म हो गया यार, खाने वाले कुछ बचा ही नहीं। सब चलान मिलेगा आपको, गेट में चला जाएगा ना। हाँ गेट में जाओगे ना, तुम्हारा आसाम का लोग है उधर।
हाँ 2-3 घंटा रेस्ट करके कुछ का निकल नहीं पाएगा तो कुछ ले जाना पड़ेगा। वापस ले चला जाओ। देखते हैं यार, चक्कर तो आ गया, ठंड का कोई नहीं लगता कि चक्कर आता है, उल्टी करता है, इसलिए ज्यादा परेशान आ गया। मेरे पास टेबलेट भी खा लिया, लेकिन क्या करूँ यार। हाँ मैं पहले से खा लेना चाहिए यार टेबलेट। मैं अभी खा लिया यार। थोड़ा पानी भी क्या आराम लगा 2-3 मिनट। ठीक नहीं है, ऊपर मत चलो। ये बहुत ठंडा हो गया यार। अच्छा जैकेट भी नहीं, ठंडा है, बहुत ठंडा है ऊपर में। हाँ पैसा के वजह से मैं जैकेट भी नहीं लिया यार। किसी ने मदद मांगी, किसने दी यार। जैकेट तो चाहिए ना यार। ये रेनकोट है, ये कुछ नहीं है यार। अभी ऊपर मत जाओ, ऊपर बहुत ठंडा है। यही तो यार, मरेगा यार, इतना ठंड है बाहर। यार पैसा के जांग है कुनु दै लोंनाय एसे मोजां मोनबाय, खिन्थु एकदम गोबान ओंखारनाय थाब थाब गवा, ओरैबायसा खर' गिदिङोना। ओ भाई गाइस नै आखायाना थान्दा जायो, एकदम थनथ्रलांजोब्बाय। सिगाङाव थांनो हाबावगोन ना दा कुनु गेरेन्टि गैला। यार गाइस दोनथ'नोसै, चार्जबो बारा गैला। बेनो लास्ट फार्स्ट भिडिअ। जुदि हालाबा वापस ले, हायोबा गाबोनफोर नायनोसै। जुदि पुरा नै एकदम खर' गिदिं, हायोबा गाबोन बेनिफ्राय खारदुंला, हायाबा गाइस ले। मानो होनना बुंबा आंनाव जेकेटबो गैया, जेबो गैया, फैसानि थाखाय जेबो बायना लानो हायाखै। बरा दंमोन, साइकेल फाहामबाय, बेनिफ्राय आरो माबा माबि नांगौ लाबाय, सेस जोबजोब्बाय गासिबो थानायफोरा। ओरैबायसा दाम गोसा ना बेहाय। ओ भाई दासो दै बथलसो मोनदो, आरो खेबनै जाबावबाय गोबानाया। बाय बाय गाइस। आरो नोंथांमोना कमेन्टबो दा हरनांला आंनाव, माने जा हायो माने रावनोबो रिप्लाय होनो हानाय नंला, अबस्था गैया। रावनावबो दै बिबा मोनलोङा, जेनथेन मेनथेन दै बथलसो मोनबाय। गाइस बेयावनो उन्दुसिगोन आं, जेरैखि जाया माने बे लाइभखौ दोनबा बेयावनो उन्दुसिगोन आं, लामा सामा खुनु टेनसन खालामलासै, जि जायो जासिगोन। उपाय गैला नै एकदम गोजा जाजोब्बाय। ओरैबायसा गुसु ना, नोंथांमोना साननो हागौ गुदुङा एकदम बिराद गुसु। फुङाव जेबो जाबोआखै, अनलि थालिल'सो जाबोदोंमोन। रावबोबाबो थाइसेबो हरनो नागिरा जोंनि बर'फ्रा गावजों गाव। गाइस गाज्रि मोननांला, बेनो लास्टबो जानो हागौ भिडिअआ। नाथाय जुदि गाबोननि उनाव जुदि आङो खारदुंला फारसे दावखोनो हायो, भिडिअ फैगोन। जुदि आरो दाथ' नेटबो नाङा, आरो नै चार्जबो गैला। बै माने खामानि मावग्राफोरा बैयाव टेन्ट दङ होनना बुंदो, बिसिनाव थाहैनांसिगोन बायसा मोनबाय आं। मानो होनना बुंबा एकदम गोजांनायजों हाला। दै लागायनाया मोखांफोराव एकदम मेगननि मोदैयाना एकदम आलौलायो माबायाव फैबाथाय। दैबो लागायनाया ओरैबायसा गुसुना। गाइस दोनथ'नोसै, चार्जखौबो गैला। सान्दुं दुंदोंबा खामानि गैया, एकदम गोजा जाजोब्बाय। आथिङाबो एकदम गुसुनिसो गुसु जाबोजोब्बाय। नांगौ जायोबा आं दा केम्पिं स्टावखौ लागायनानै पुरा हांजोबनो गोनां जासिगोन। बाय बाय। आरो नोंथांमोना उल्था सिदा कमेन्टफोर दा लिरहरदो, रावनोबो रिप्लाय हरनो हानाय नङा। गाइस बेयाव गोननायावबो फानना लादो, जेबो खामानि होआ, ओरैबायसा गुसुना। माने थाथ'नो हाया, हां लानाया एकदम हांजों हां अक्सिजेन लेभेला ओरैबायसा खम जाबोगासिबाय। दैखौबो नै बारा लोंनाया, दै लोंबाबो एकदम गफिनजोबो। हेल' गाइस, आरो गाहायाव गोलैलांबा सेस पुरा बरबाद जाखाजोब्बाय।
आथिं आखाइ बायखाजोबखागोन चार्ज गैला मबाइलाबो दोननोसै एकदम गुसुसो गुसु जाबोगासिनो दङ बबेयावबा एकदम हायाबाबो आंनि साइकेलखौ बेयाव गालांनोसै ओमफ्राय जुदि हाथाराबा बेयावनो उन्दुनोसै स्लिपिं बेगखौ बरननानै उपाय गैला ओरैबायसा खर' गिदिंदोंना सोगोर एकदम खेब्रै जाबाय गोबानो आङो टेब्लेटखौ दहाय फुङावनो जाखानांगौमोन दानिसो जादों खामानि गैया खामानि होआखै गाइस दोनथ'बाय बेनो आंनि लास्टबो जानो हागौ फार्स्टबो जानो हागौ लादाखनि लास्टबो जानो हागौ लाइफआ मानो होनबा मा जायो खुनु गेरेन्टि गैया जुदि आंनि देहाया थिग जायाबा पुरा 108 लेंहरनानै डाइरेक्टलि टाउनाव हस्पिटालाव थांनांसिगोन उपाय गैया जुदि देहाया मोजां जायो गाबोनफोर आवगायलांनोसै खारदोंब्ला जुदि मोजां जायाबा हस्पिटालाव आरो भिडिअखौ नोंथांमोना जेसेबां अननानै बाय क्या करूँ यार